खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएशन इउटुब चेनेलाव बराय हरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजां जों दिनै मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय आरो जोंनि भिडिअखौ जागायनायनि सिगांनो आगोलनो गासै जोंनि इउटुब चेनेलखौ अनसायगिरि नोंथांमोननि सेराव जोंनि खर' गंग्लायनाय आरो गोजोननाय जासिहरबाय जोंहा दिनै मेडाम ससि ब्रह्मआ लिमारे खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो। लिमारे हे आंनि जोनोमगिरि रुंसारि बिमा बिफा खुलुमहरदों आं दिनै नोंसोरखौ सानफा सानफा नोंसोरनो गुदि खांगिरि आरो गियान होगिरि बेखायनो गोसोजों सानफ्रामबो खुलुमहरो नोंसोरखौ आइ आफा आइ नोंनो गुदि खांनायगिरि बिमा फिसाफोरनि थाखाय जिउनां आगोमा रिमोनला बुहुमखौ नुहोबाय संसारनि गोदै गोबाब मिथिहोबाय होलांबाय नोंसोर जोंनो जिउ लामायाव बिहोमा जायनि अननायजों आं दिनै देरदों संसारनि बाला गुदुंखौ गानो मोनबोदों दुखु दाहाजों भुगिबोबाय गसाइखौ सिबिनो रोंबाय बेजों लोगोसे धोरोमनि आसार खान्थि फालिनो रोंदों बियो नोंनिनो अननायनि बिहोमा आयै बिनि दाहारखौ आं बोरै सुख'नो दिनै बावाखै आयै बावाखै आं नोंखौ बावनो हायाखै नोंनि अननायनि गोदै रावजों फोरोंनायखौ बावनो हायाखै आइ होननाय सोदोबा बेसे गोथाव बिनि माया मुहुनिया गोमोथाव बे सोदोबजों जै जायो बुहुमखौ बोनो हायो आखाइजों खर' बिलिर बिलिर अननाया बेसे गोजोनथाव नोंनि बोसोनखौ गोसोआव लानानै गियानिफोरनि माखासे बाथ्रा बुथुमनानै सुजुनाय जाबाय बिजाब खन्थाइ आइ आफानि बोसोनखौ गोसोखाङै खाङै बे बिजाबा खन्थाइमा महरनि धोरोमजों सोमोन्दो गोनांफोरनि बेयो हासार जाथों राहा होनो हाथों मुलुगाव अराय गोसारथों मुंमाया इसोरनि आफा इसोरा आन्दोआव थानानै जोंखौ सोरजिदों संसारनि रिमोनला बुहुमखौ फोसाबनो थिनहरदों दुखु दाहाखौ सिगां लानांगौ जायो सेरेबां दुखुखौ सहायना सैथोखौ मावनो बिथोन हरदों सैथोआनो अरायबो जै बे बाथ्राया थार नाथाय दुखुखौ रुजुनग्रोनांगोन हाजार बार अब्लासो सैथो मोनगोन अब्लानो देरहासारगोन आरो बेनो थांनानै थानाय समाव गोथार अ आइ नों इसिबां अनसुलि गैया बुहुमाव नोंबायदि साननायनिगिरि बिमा गैयाब्ला मावरिया बिफा थैब्ला हावरिया नाथाय अननाय होनायाव बिमाया गोहोगिरि बिमानि अननाया गोसो गोरबोआव थायो बिफानि अननाया देहा सोलेराव नाङो बिमाया बिखानि बिफाया देहानि बिमा बिफा थायोब्ला गोसो सोलेर मोजाङै थायो बिमानि अननाया गोरबो बुंजासे बिफानि अननाया खबाइ गेजेरसे गोजोना गोसो बिमा गैयाब्ला गोख्रों जाया सोलेर बिफा थायाब्ला बेखायनो गंसे न'खराव बिमा बिफा सानैजों सासे आइनि रायनाया आखल फोरोंनाय आफानि बुंनाया गियान सोलोंनाय सान मोजांखौ ला बोसोनखौ अब्लानो मुलुगाव देरहासार जानो हानाय खुलुमबाय देरहासार जानो हागोन आरो जोब्बाय दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेडामा गोसोआव नांनाय लिमारि खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय नङा होमबा बिमा बिफाखौ गोसोखांनायजों लोगोसे लिमारि खन्थाइ सुजुदों बिथाङा जोंथ' गासैबो मिथिखागौ नङा होमबा बिमा बिफानि रावा एबा बिमा बिफानि अननाया माबायदि साफ्रोमाबो बिमा दङ बिफा दङ नङा होमबा जेब्ला बे बिमा बिफाया बे बुहुमनिफ्राय गोमालाङो अब्ला जोङो बिसोरखौ माने गोसोखाङो रोमै गोसोखाङो बेखौनो बिथाङा नैबे लिमारि खन्थाइनि गेजेरजों गोसोखाङै खाङै लिरदों आरो एबा फोरमायदों आरो नै बेवहाय बिथाङा बुंदों जेनेबा गिबि सिरियावनो बिथांनि जेनेबा आरोना सासे गथ' एबा फिसाजो बा फिसाला बिनि बिमाया जेब्ला रुंसारि जागोन अब्ला माने बिमा बिफाखौ गोसोखाङै खाङै सानफ्रोमबो माने गसाइनियाव आर'ज गाबो आरोना बा सानफ्रोमबो सिबियो खुलुमो
आयै नों फैफिन बा आफा नों फैफिन थिग बेबायदि आरो नाथाय जोङो माब्लाबाबो बावनो बेखौ हाया, मोनफिननो मोनफिना। हाया बा जोङो बिमा बिफाखौ बावगारनो हाया आरो थिग बेजोंनो रुजुनानै बिथाङा गोबां बेसेन गोनां लिमारिक खन्थाइ सुजुनानै फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोननि सेराव आरो बेवहाय बिथाङा बुंदों जेनेबा बियो नोंनिनो अननायनि बिहोमा आयै नङा होमबा जोङो दिनै साफ्रोमबो बिमा बिफानि फिसाया एबा जोंफोर फिसाफोरा सासे सोरबा गिदिर गोलाव मानसि जानो हादों सोरबा मन्त्रि MLA जायखिजाया जानो हादों बेफोरबो माने सासे बिमा बिफानि अननायावनो आरो ना अननायजोंसो होमबा गोदोनि समाव माने बिमा बिफाखौ ओरैबायदि सिबियोमोन आरोना बिमा बिफाखौ गसाइ बायदि मानियोमोन नाथाय आथिखालाव ओरैबायदि माने बुंनो लायो आरो खायसे जोंहा लाइमोनफोरा सेंग्रा सिख्ला बा उन्दै उन्दै गथ'फोरा नङा होमबा माने बिमा बिफाखौ सोंखारियोसो आरो माबा मोनसे होनो हायाब्ला बियोब्ला बेखौ होनो हायाब्ला मा होननानै बुङो होनो हायाब्ला मानोथो खांनाय मानोथो बुहुमाव लाबोनाय थिग बेबायदि बिमा बिफाखौसो दाय होयो आरो सानसे समाव गावसोर बिमा बिफा जागोन बेखौ बिसोरो सानथ'वाखै आरो नाथाय गोदोनि समाव माबायदिमोन माने बिमा बिफाया माने बिमा बिफाखौ आरोना बे बुहुमखौ दिन्थिनायनि थाखाय माने रोजा रोजा साबायखर होयोमोन नाथाय आथिखालाव बिनि एसे उल्था नुनायमोन आरो खायसेखौ बुंदों आरो गासैबो नङा नाथाय जायफोरानोखि बुजि मोना बिमा बिफा दासो दङ जेब्ला बिमा बिफाया बे बुहुमनिफ्राय गैया जालांगोन बै सानखालि माने जोङो बिमा बिफाखौ माने गोसोखांथारनांगोन आरो गोसोखांथारनांगोन रोमै रोमै गोसोखांनानै गावनो दुखु दाहा माबानांगोन बिमा बिफा थानाय समावसो रानि बायदि राजखुंगुर बायदि माने बिमा बिफानि सायाव आलो आलो नङा होमबा नाथाय जेब्ला बिमा बिफाया बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांगोन बै समखालि जोङो माबायदि दाउसा मावरिया बायदि जानो नांगौ आरो नङा होमबा दाउसा मावरिया बायदि जोङो जायो आरो बेखौनो बिथाङा नैबे खन्थाइयाव लिमारिक खन्थाइनि गेजेरजों दुखुजों फोरमायदों नङा होमबा आरो बिथाङा बुंदों आरोना बिमा बिफानि बोसोनजों माने खन्थाइ रायथाइ सुजुनानै बै खन्थाइ रायथाइ सुजुनाय बिजाबा जेन माने सुबुं माहारिनि थाखाय खामानियाव फैयो हासार गोनां जायो बेखौनो हास्थायो आरो आइजो माहारिनि जा बिमा बिफानि गियान लानानै लिरनाय खन्थाइ बिथाङा गोबां खन्थाइ बेबायदि सुजुदों बेनि गेजेरजों जेन सोरनिबा बिमानि फिसाफोरा एबा खायसे बिमानि फिसाफोरा लाइमोनफोरा जेन गियान सोलोंनो हायो जेन बेबायदि थुनलाइ सोरजिनो हायो बिनि थाखाय बिमा बिफानियाव रुंसारि बिमा बिफानियाव माने बोर बिदों आरो बिथाङा बेखौनो बेवहाय फोरमायबाय जोंथ' नुनो मोनो आरोना जोङो फिसाजोफोरखौ गावनि फिसाजोफोरखौ बिमा बिफाया जायखिजाया गाज्रि खामानियाव थाङोब्ला बा मायबा मोनसे मावनाङियावबा नैबेखौ गाननाङा नैबेखौ जोमनाङा ओरैबायदि माव ओरै माव माने इयुनाव सासे मोजां बिहामजो जाहैनांगोन बेबायदि गियानखौ फोरोङो आरो नाथाय जोङो माने फिसाज्लाफोरखौ सासे मोजां बिजामादै जानांगौ बेबायदिखौ माने फोरोंनो माने रोङाखै आरो माने समाव माने रोङि बायदि नुलाङो आरो एबा थालांनाय बायदि मोनो आरो बेबायदि गियान होनाय नङा होमबा जेनेबा सासे फिसाजोआ गुबुननि न'खराव बिहामजो जाहैनो थाखाय माने गोबां गियान नांगौ गुन नांगौ बेफोरखौ माने बिमा बिफाया फोरोङो आरो माबा मोनसे माने जायखिजाया आरोना होमबा बेयाव थांनाङा बैखौ मावनाङा बेबायदि माने उनावहाय बासिजागोन बेबायदि होननानै दानो लुनो रोङाबा खालामनो रोङाबा माने फरायनायनिफ्राय लानानै आरो गुबुन बेबायदिनो माने समाजाव सोलिनाय जेरैबायदि हौवाफोरा मावनाय खामानिखौ हिन्जावफोरा मावनो हाया बेबायदि होननानै खायसे बिमा बिफाया माने फिसाजोफोरखौ माबा दबथायना दोनो आरो नङा होमबा नाथाय फिसाज्लाखौबा जोङो मा उदां हगारनानै होयो आरो गासैयावबो बेखौ माने थालांनाय एबा उन जालांनाय गियान होनायाव जोङो उन जालाङो आरो ना होमबा नाथाय सासे फिसाज्लायाबोदि गुबुन सासेनि फिसाजोखौ लाबोब्ला बिजामादै जागोन बेबायदि सासे मोजां बिजामादै जानांगोन एबा बिमा बिफाया फिसाजोजों लोगोसे फिसाज्ला मोनगोन सासे ना होमबा मोजां बेबायदि गियानखौ माने होनायाव जोङो उन जालांनाय बायदि मोनगासिनो दङ आरो नङा होमबा थारमाने जोंनिया जादों थारमाने फिसाज्लाफोरखौ गियान होलायनाङा इसोरो रोंखागौ ओरै होननानै साननानै लानाय बायदि जादों आरो जोंना मानो होनबा बिस्रा निजा सम्पति दंखायो बिमा बिफायाबो खाथियावनो जायगायावनो न'खरावनो बेफोरबायदि आरो जाहाथे बिसोरखौ गावसोरनो रोंलांगोन होननाय बायदि जाहैदों आरो नाथाय बिजामादैयाबो बे फिसाजोनि एबा गावनि बिसिनि
बिमा बिफाखौ नायफिननायनि बिबान दं आरोना होमबा जेरैबायदि फिसाजोआ गुबुननि न'खराव फैनानै बिहाव बिखुनजो बिसोरनि न'खरखौ सामलायो थिग बेबायदिनो हौवासायाबो माने बिहामजोनि एबा बिसिनि न'खरनि जा बिसोरखौबो गावनि आंगो साननानै लानो हानांगोन आरोना होमबा बेबायदि गियानखौ जोङो खायसेखौ माने एसे होनायाव माने उन जालांनाय बायदि मोनदों आरोना होमबा दा नैबे खन्थाइनि गेजेराव आङो बेखौ ओरैनो सावरायबाय माबाफोर गोरोन्थि जानायनि थाखाय नोंथांमोननि सेराव गासैनियावबो आं निमाहा बिखायो बिथाङा आरोबाव बिमा बिफाखौ गोसोखाङै खाङै माने सान हर खुलुमो होननानै बुंदों आरोना आरो बिनि अनगायैबो जेनेबा बिमा माहारियाथ' ओरैबायदि अनसुलि बा खायसे बिमाया सोरनिबा माने गोसोआव अननायनि दाहारफोरा एबा हिनजावसायानो जा बिमायानो जा बिफायानो जा बिसोरनियाव माने अननायनि जा दाहार बियो गुबुन गुबुन आरो सोरबा जोबोद अनसुलि सोरनियावबा आरो अननाया एसे खम थायो बेखौ होननानै माने गासैबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ समान दा अना बेखौ बे नङा आरोना होमबा थेवबो माने बिमा बिफा थायोब्ला माने बिफा दंफांनि साया बायदि होननानै बुंदों आरोना होमबा सान्दुं अखा बार जेनेबा गावनि फिसाखौ जेरैबायदि साया होयो बिफाङा माने जेरैबायदि साया होयो सुबुं माहारिनो लामा हान्थियारिफोरनो सान्दुं गोसायाव अखा बांखायाव बारहुंखायाव थिग बेबायदिनो बिमा बिफा थायोब्ला गंसे न'खरा माने बे फांसे बिफांनि साया बायदि आरो बिमा बिफाया माने साफ्रोमबो न'खरनि गथ' गथाय गासैबो मा जानो हायो माने सुखु गोजोनै थानो हायो आरो ना होमबा नाथाय जेब्ला बे बिमा बिफाया जोंखौ नागारनानै थांगोन अब्ला जोंनि गोसोआ माने जोबोद दुखुजों बुंफबगोन आरो माने साया गैयै बायदि आरो ना सान्दुं गोसायाव माने मावरिया बायदि साननानै लायो आरोना होमबा गावखौनो गाव मावरिया होनना साननानै लायो नाथाय साफ्रोमनिबो बिमा बिफाया खायसेया आरो बेबायदिबो नङा बेनि थाखाय निमाहा बियो जोङो माने खायसे आरो गावनि गथ' गथायफोरखौनो खबर लाया मोनजादोंना मोनजाया बेखौबो नायफिना ना होमबा जेबो खबरखौनो लाया बेबायदिबो दङ आरो नाथाय नैबे खन्थाइनि गेजेराव बिथाङा बुंदों माने बिमा बिफाया जोंनि थाखाय अरायबो माने सिबिनाङा आरो ना होमबा जों बिसोरखौ अरायबो गोसोखाङो आरो बेखिनियानो आरो मायबा बुंनो दंबावो नामा नोंथाङा एसे बुंबावदो बिमानि सोमोन्दै बुंदों आंनि फाल्लायाव आं बुंनांगौ होननानै सानाखै आं फरायनानै आंनियाव सुजुनानै लिरखानाय नालाय आङो माथो फरायगिरिल' बिथां रिता बालेन बसुमतारियानो गासैखौबो बुजायजोबखायो बेखायनो आंहा बुंनांगौ गैला दिनै जों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै आगान सुरबाय आरो गासै गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिखाबाय आङो आरो जोबनायाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै जों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय